खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 10 मार्च 2023 बर'आइज बिस्तिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारनि मोनसे गोदान थांखि। आसाम सोरखारा बे थांखिखौ दिनै फोसावदों। आसाम सोरखारा 1 थाखोनिफ्राय लानानै 9 थाखोसिमनि फरायसाफोरनो सेथि मासि आवग्रिबोनो हानाय बा उथ्रिसार जाबोनो हानाय फरायसाफोरनो गंसे टेब्लेट आरो गंसे साइकेल होनाय जागोन होननानै फोसावनाय जाबाय। गिथाव बाथाव बारहुंखा सारअन्थाइ गावनायजों आसामाव गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सातगाव ओनसोलनि प्रागिति नोगोराव मैया हरनि समाव सारअन्थाइ गावनायजों सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय ममता बेगम आरो बे जाथाया जानाय समाव ममता बेगमनि बिमा आरो बिफाया खामानि मावनो थाखाय थांदोंमोन आरो गथ'आ न' सिङाव गेलेगासिनो दंमोन। गुबुन फारसेथिं बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सुकानि गामियावबो सारअन्थाइ गावनायजों सानै सेंग्राफोरा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सानै सेंग्राफोरनि मुङा जाबाय दिपज्योति रय आरो जिन्तु रय। बर' हारिनि गेजेराव गले गले सोमजिबाय थानाय मोनसे गुबुन रोखोमनि बारहुंखा। बे बारहुंखाया बारदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव। बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजयपुर गामिनि थागिबि मन्टुराम नार्जारीनि अनजालि बिसि हाना नार्जारीखौ सिमेन्ट सापरि ओनसोलनि कनेल नार्जारीया थांनाय सुक्रुबार खालिनि हरनि समाव लांखारदों। अदेबानि सानैबो दोनखारलायदों होननानै न'खरनिफ्राय जोंनिसिम खौरां हरदों। दा बेनिखायनो सोरबाफोर नैबे नुबाय थानाय आइजोखौ नुदोंब्लाथाय अन्नानै नैबे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मानोना हाना नार्जारीखौ नागिरनानै न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय जागासिनो दङ। सासे फोरोंगिरिनि गाज्रि आखुथाया सोराङाव फैदों। राजस्थानाव सासे सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया फरायसालियाव हिनजावसा गथ'फोरखौ गाज्रि नोजोर लाखिनायनि आरो गाज्रियै दांनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो गावनि साख्रिनिफ्रायबो सासपेन्ड खालामजादों। हमजानाय गाहाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय भगवान सिंह राजपुत, 52 बोसोर बैसोनि। राजपुतनि बेरेखा हिनजावसानि न'खरनि मानसिफोरा अदेबानि फरायसुलिफोरनि बिमा आरो बिफाया पुलिसनो केस होनायनि उनावसो जाथाया सोराङाव फैदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ राजपुतआ गोदोनिफ्रायनो खालामबोगासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव हिनजावसा गथ'फोरनि केस होनायाव बा बिमा बिफाया केस होनायाव एरेस्ट खालामजाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।